बरायबाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअ आङो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोनो हास्थायबाय आरो ना लोगोफोर दिनैनि बे भिडिअआनो जागोन जोंहा मा होनना बुङो दुब्लि बारिनि भिडिअ जागोन दै लोगोफोर माने माइ गायदों आरो ना दिनै बे माइ गायनायावनो आंबो एसे दान्दिसे बाहागो लाफैबाय आरो ना नायलांबाय था लोगोफोर आङो देखायलांनोसै माइ गायनायनि भिडिअ नोंथांमोननो आरो ना बुहुत गोबाव जाबायमोन आरो ना दुब्लियाव फैयैया दिनै फैबाय आरो मा होनना बुङो गुबुनाथ' गायखांजोब्बायानो नाथाय जोंनिया एसे लेट जाबाय आरो ना अब्लाबो दिनै भिडिअ लाबोनो सानबाय आं दुब्लियाव फैनाय हिसाबै आरो ना लोगोफोर आंथ' आरो भिडिअ बिदि दुब्लिनि भिडिअ नोंथांमोननो दिन्थियाखैमोन आरो बिदिनो दुब्लियाव फैनायानो जाखाया नालाय खिन्थु बुहुत गोबावनि उनाव दिनै दुब्लियाव फैबाय आरो आं बिनिनो भिडिअ नोंथांमोननो एसे दिन्थिलांसै आरो ना लोगोफोर माने साहा होनो फैबाय आरो ना दुब्लियाव माइ गायनायाव नै साहा बिस्कुट दाउदै ओमफ्राय गजा लाना फैबाय नैबेयाव ओमफ्राय माइखौ इथिं गायबाय थादों नै इथिं नुहुरदोंना जायगायाव सहैबावाखै आं दाबो नायलांबाय था लोगोफोर दिन्थिलांबाय थागोन माने दुब्लि गेजेराव ना लोगोफोर नै बिदि आरो नै बिथिं गायबाय थादों नै खाथियाव थांथ'वाखै आं दाबो थांगोनसो माने ओरैबायदि दिगदारलै दुब्लियाव मिथिबायना बेनिखायनो हाखौ लायोबा लामा जिंफोराव लानांगौलै जफ्लद जाफ्ला जाजोबो नै एसे नै जे माइ गायनाय जायगायाव सफैबाय आरो ना नैथिं नायदो नै माइ गायनाया जोंहा गासै बेयाव 38 जन दङ दे माइ गायनाया मानसिफोरा मिथिबायना लोगोफोर 38 जन लोंग्रोदो माने बेयाव गायनाया बर' दङ सावताल दङ बेनिफ्राय आरो बुरै पार्टि दं सिख्ला पार्टि दङ आरो ना गायग्राफोरा बिदिनो टिम दङ आरो ना ओमफ्राय आरो जोंहा सावतालफोरबो दङ नै बिदिनो बुहुद बोसोरनि उनाव दुब्लियाव फैबाय लोगोफोर दिनै माने मा होनना बुङो आजि मथा मथि 12 बोसोरसो जाबायमोन आं दुब्लि गायैया 12 बोसोरसो जाबायमोन खिन्थु दिनै फैबाय आरो ना दुब्लियाव लोगोफोर एसे मा होनना बुङो माइ गायनायाव खामानि गैया नालाय दिनै ओंखायनो एसे ओरैनो नायफैबाय आरो मालाय गायनायखौनो माने साहा होनायाव फैफाबाय आरो ना लोगोसे जों बेखायनो भिडिअ दिन्थिलांबाय थानोसै लोगोफोर नोंथांमोन नै बिथिं नै जोंहा माने मा होनना बुङो बेयाव गामि दाबसेनिल' मानसिफोर दङ दै गासै खैजन दङ होनदों 38 जन ना 38 जन 48 जन ना बुंदों 48 जोंहा नै माइ गायग्राफोरानो जोंहा जाहैबाय बेयो गेलागाव बग्रिबारि गामिनि दै गासिबो गुबुन गामिनि गैया माने ओरैबायदि मावथि होनना बुंखानांगोन ना गायनायाव जेना फुनायाव जेना मा होनना बुङो बिदिनो मावनाय दांनायाव जेना आरो बिदिनो बेफार बानिज्यफोरावबो जेना गासैबो दैज्लां बोथोराव माइ गायो मेसेङाव बिदिनो अनेक खामानि मावो दङ गोबां दङ गायग्राफोरा उपाय गैया आरो दैज्लां बोथोर जाखागोन नंगौना नङा बेयाव महरखौ नायबा जाला नंगौना नङा मावग्राखौ बेयावसो मिथियोना मावग्राखौ मिथियो सान्दुङाव ओंखारो जेरैहाय जोंफोरबायदिया थारमाने गारि सिं एसि सिं थानानै सान्दुंखौ सैज खालामनो हाला खिन्थु बे सभाबा मोजां नङा आरो हायोबा खस्थ' खालामनांगौ दुब्लियाव ओंखारनांगौ खदाल जावनांगौ ओमफ्राय आरो जाहा नै बिथिं माखासे दङ नै एसे माने दायो साहानि टाइम आरो ना साहा लोंहोबाय जोंहा नै बिथिं टिम मोनसे दङ खालि दङ जोंहा
खालि खोथा सिगांनि भिडिअ नुबोखादों थारमाने भिडिअ खेबजाया दे बियो बे भिडिअ खेबजाया मानो बुङो भिडिअ खालामजाया बियो बिराद लाजियो दानिया एसे लाजि गाबाय दा सिगांनि भिडिअफोरावथ' नुबोदों खालिखौ खारनायसो नुबोदों आरो भिडिअ खालामो खालिनिखौ लाजियोनो दे होमबालाय मा होनना बुंसै आं मा नाममोन दाबिथा नाम बुंबा लाजिदो दाबिथा मा खालि नाम बुंबा लाजियो एबार दाबिथा दा बुंसैलै एसे समायस्रि मा खबर नोंस्राथ' गायाखै माब्ला गायगोन सुनिबाराव ini makasih menjawab tahu di jaket lama deh लानांगोन गासिबखौबो ओमफ्राय आरो नै बिथिं आरो टिम मोनसे जाहैलायबाय नै बै बिथिं जोंहा मा होनना बुङो बिथिं सावताल कमिउनिटिनि दङ आरो जोंहाना फैलिबें खोथिया राननो मानो फैयासै नोंलाय माब्ला फैनाय मैया जा फैलाव थिगानो ना दे सावताल कमिउनिटिनि दै जोंहा थारमाने जोंनि गेलागाव बग्रिबारि गामियाव थारमाने सावताल बर' लगाय गथाय दङ नालाय बर'जों लोगोसे सावतालफोरबो दंफायो आरो नै माने जमा बिदिनो खामानि मावलायलायो आरो ना बर'नियाव बिथांमोना मावना होफैयो एखे नांजाबनाय एखे गामिसे फोलेराल'सो एसे बेलेग साहा नाय ना बाबर जफैदों नै बिसोरो नै साहाबो मोनगवाखै बिथांमोनहा माने हायाबो बारा गैया लोगोफोर माने मा होनना बुङो 6 बिगा दङ ओरैनो जानो आन्था गायनाय जायो आरो ना माने बोसोरसेनि जानायखौ थारमाने गायनानै लानो गोनां जायो उपाय गैया गावथ' मावनो हाया नालाय मालायनि गेजेरजोंनो मावो आरो ना हाजिरा खामला बिदि लानानै गायनाय जायो आरो ना दे लोगोफोर नायलांबाय था भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय आरो ना माने दुब्लियाव फैनायनि मजायानो बेलेग जायो आरो ना लोगोफोर मा होनना बुङो जोंहा इन्टारेस्टआनो बेलेग जायो दुब्लियाव फैनायनिया सिगाङाव फैबाय दुब्लियाव बिराद बोसोर दुब्लियावनो खामानि मावबाय खिन्थु दासो एसे मा होनना बुङो थानाय जाला आरो ना दुब्लियाव हाबनाय जाला आरो मा होनना बुङो गोबाङा थारमाने गायदों फुदों बिदिनो ओरैथिं नायदो जेथिंबो माइ गायनाय ओरैबायदि दैज्लां बोथोर नालाय दायो जेथिंबो मानसिल' आरो ना जेथिंबो मानसियानो मानसि मानसियानो मानसि जेथिंबो गायनाय फुनाय मथा मथि 10-15 दिननि उनावबा फ्राय जोबफ्रामसिगोन आरो गायनाया जोंनि एरियाथिं खिन्थु गुबुनथिं माबायदि बेखौ मिथिला देग्लायथ' बोथोरा ओरैबायदि मोजां माने बोरि जायगाफोरावबो माइ गायनो हानाय अबस्था आरो देग्लाय माने गुबुन बोसोरनि बायदि नङा रासो खारायदोंमोन आरो रासो खारायदोंमोन दुर्गा फुजा मोनलायगोन बिसिनिया साया लोंखांबाय लोगोफोर दायो गायजेनलायबाय नै जोंनि बर' हिन्जावफोरखौ नायदो माइ गायनायाव माबायदि आखा फाखा जोंहा नै दाबिथाया दाबिथाया जोंहा होखादों गायनाय आरो चिकेन पक'रा जागौमोन हो दा आंखौ खिन्थाहराखैना उनाव जादोलै आंखौ बुङासैना बुंनायबाथ' लाबोनो हागौमोन चिकेन पक'राखौ
motor dengan hak. Nengok. Saya menda. Aku bunga ke? Ha? Jangan. Jangan deh, cinta tak lau. Ayah ho nih, cincin ho nih ayah. Gaya yang dia bukan kita sih bah. Kita sih bah. Bang Aisyah lain aja lebih nah.